Hey guys, Khulumbai nongthangmोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस जोंथ' बड'लेण्ड भवनाव दंमोन द्वारकायावहाय ओमफ्राय दिनैहाय जोङो बिबान्ता बायटासावहाय थांगोन आरोना। ओमफ्राय बेयावहाय थांनायनि सिगां जोङो दिनैहाय मोनसे मोजांथार जायगायाव बेरायहैगोन। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैथ' मिथिखाबाय बहा रेड फर्ट। स' बेयावहाय जों थांगासिनो माने थांगोन आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो आं रेडियासो मोजां जायो मिथिबाय। नै जोंहा बेयावहाय सारमोननि फट' दंजोबो नै। सोर सारनि थाखाय एबार बुंखौ लादे आं। ओंखारखांबाय ओमफ्राय दायो जोङो उबेरनि वेट खालामगासिनो आरोना। उबेरानो दाबो सफैया। आरो 3-4 मिनिट्स नांबावगौ नेगासिनो जों दायो। स' गाइस नै नोंथांमोना नायनानै लादो रिसेपसन एरियाया बड'लेण्ड भवननि नैबेबायदि आरोना। थुदो सना जोंना सना लादों सना होनफ्लायाखै आं आंनि मोखाङानो माथो एफा गिदिर नुयोब्रा आंनिखौलाय ओमफ्राय आंनिखौ गिदिर नुवाखै नोंनिखौ फिसासो नुयो आंनिखौ गिदिरसो मोजां खोनादों आयौ उदैया नै जोंना बाथौ दंबावोसो बड'लेण्ड भवनाव। जोङो मोनफैबाय। नै बैनो आरोना रेड फर्टआ। ओमफ्राय जों दायो मोनसे बेटारि गारि लानानैहाय जोङो बेरायनोसै आरोना। मस्जिद लाल किला बेलेग जायगायाव। पहले आपको दिखाता हूँ जामा मस्जिद। हाँ ठीक है। हाँ। उसके चांदनी चौक आपको खाली राउंड करना है या शॉपिंग वगैरह करना है? थोड़ा सा देख लेते हैं 5 मिनट अगर ज्यादा नहीं। के पास में साड़ी का और उसका शॉल का स्टॉल का और सूट वगैरह का चांदनी चौक बाजार है स्टोर है। अगर आपको वो देखना है तो वहाँ देखना सस्ता और बढ़िया है। थोड़ा चांदनी चौक का राउंड करा के रेड फोर्ट एंट्री गेट पे आपको इनसाइड जाना हो तो इनसाइड जाना। लाल किला मस्जिद और क्या दिखाएंगे? चांदनी चौक बाजार। हाँ ठीक है चलो। खरीदना आप बता देना। आयै जि मोजांहाय इयाव गाखोनानै आंनियाथ' बार नांखादों। मोजां मोनखायो दा फैनोसै माथो। औ इयाव दा फैनोसैनो खेबसेयावनो बेरायखानाय जासिगोन जोंना। आं जि मोजां मोनो ना इयाव गाखोनानै बरिया मोजां मोनखानायलाय बोरैबा इदि होनानै जबायहाय मबाइल गोमानायनि दावराव जाहा दिनै मानो इदिलै दायो जोङो मस्जिदाव थांग्रोनोसै आरोना। मस्जिदाव हाबहैग्रोनोसै ओमफ्राय बेनि उनावसो लाल किला थांगोन। चांदनी चौक बाजार है सामने मार्केट। हाँ ठीक है। साड़ी लहंगा और वो स्टॉल वगैरह पश्मीना मिलेगा आपको। ले लूं एक सेल्फी आपका दोनों का? नहीं
हाचिन पहनला दे हो गया क्या 50 रुपीस बोल रहे हैं बाद में तो देगा ना जाने के बाद देगा चलो जाने के बाद देगा आ जाओ 50 रुपीस लेना क्या 70 दे खिन्थादो मानो इदि गाननांदों बिथाङा मानो इदि गाननांदों बिथाङा खिन्थादो आथिं होथेनाय गाननांगौ ना आहा स्कार्ट गानबोबाय नालाय बेखौनो गाननांबाय बिथाङा जा मिनिनो ओंखारबायलै दा ऐसे गुस्सा लेकर आप अंदर ही जाओगे ठीक है ऐसे गुस्सा मत लेकर कुछ भी नहीं कर पाओगे ओइ बोरैबा गाज्रि नुबायलै नोंखौ बोरैबा रागा गाबो ओइ बोरैबासो देलाय आंखौबो लालाय होद आं मोजां मोनाखैलै आं मोजां मोनाखैलै जायगायालाय बिराद समायना ओमफ्राय मस्जिद नालाय मोजाङालाय माथो होनबावनो जिखुनु ड्रेसा आंना समायदोंना गाइस समायदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे बोराया मिनिनानै लादो होआब्रा मिनिनोबो मोना गावसिना हिनजावफोरा खोबजोबना थानांगौ नालाय मिनिनोबो मोना ओमफ्राय दे नै आं दायो लेडि गागाखौ फट' खेबनोसै दे र' Hey guys, दायो जों थांगासिनो दहयो आङो बेबायदि गाननायखायनो नै बेबायदि गाननायखायनो हाबजा होआखै आरोना फरेनारफोराबोथ' जि गुसुं गाननो हायो आंनाथ' आन्थुसेबां गुसुंद्राय नङा गरमथारना लंपेन्ट गाननो हाया बेयाव थांसै बाय बाय थांनोसै थुदो खरीदना तो नहीं है ना नहीं साड़ी नहीं पहनेंगे तो खरीदेंगे क्यों चलो साड़ी के अलावा कोई स्टॉल वगैरह सूट वगैरह नहीं चाहिए चलो नहीं चाहिए लाल किले के लिए आपको 10 दायो जोङो टिकेट लानो नागिरदों नायनोसै टिकेटआ बेसे दाम
Bismillah kah? Per person 50 ओमफ्राय मिउजियामखौ नायफाबा 80 नाङालै ओइ नै दायो जोङो लाल किल्लायावहाय हाबबाय आरोना एन्ट्रि जाबाय ओमफ्राय नैबेयावहायबो सिकिउरिटि चेक खालामो आरोना बेयावहाय बेग सेग सब चेक खालामनानै नै हाबनाय लोगो लोगोनो जि गिदिर गिदिर माने न' ये हैंडल इधर लग जाता है ऐसा लग जाएगा सिल्वर कलर का होगा क्या सिल्वर नहीं आता ये आपका गोल्डन नहीं है डिज़ाइन डिफरेंट है ये वाला कितना है प्राइस इससे बड़ा आता है इससे बड़ा दिखाओ आप कैसा है आंगी दिखो लांचे नैबे सिङावनो मार्केट दङ आरोना तू भी यार बताइए 2 किलो ओनली लो 221 kg कितने में दोगे आप भैया है ये 1800 का है मैडम प्योर मेटल का अनब्रेकेबल है गिर भी जाएगा टूटेगा नहीं फूटेगा नहीं नहीं आप प्राइस नहीं करते हम लोग छोटा ले लो को देखिए आगे साइड देखिए फायदा ये साइड में देखिए ये वाला 100 नै बियो मिउजियाममोन आरोना बेयावहाय जोङो टिकेटखौ लाला मिउजियामखौ नायला जेबो गैखाया ओरैनो फट' माबा माबिल'खासो बा बैयाव थांसै जोङो सिंहासनाव
सोमखोर समायनाथारनै दाउ गाबनाय माबा गाबनाय खोनाजोबखायो आरोना सोमखोर समायना थान्दा जि आराम थानो थाखायबो बेरायनो थाखायबो आं बिराद मोजां मोनो आरोना फैनानै ओमफ्राय बिराद गिदिर एरिया नालाय ओमफ्राय थांजोबनो हाया फैजोबनो हाया बेबायदि आरोना आथिं सायो मोदोम गिलिर मानसिथ' माथो खालामनो उपाय गैला आरोना नै बेयावनो जयोमोननो आरोना आकबरा गोदो मिथिया आंबो एबारसो फार्स्ट टाइम फैदोंना जग्रा जायगाफ्रा सान्दुंथारलै बिराद आकबरनि थाग्रा जायगाखौ नुफैबाय आरोना आकबरा जेराव थायोमोन आकबर बै गुफुरा बेवहायनो सिंहासनाव थायोमोन आरोना दायो जों थांनोसै बिराद गिदिर एरिया गाइस जों बेरायख'बाबो बेरायख'नो हाया आरोना बिराद गिदिरखा मा होनबावनो आरो जि सान्दुं फुवासेसो मोदोमा मेजेमा रानलायलायबाय खोमा फुवासेसो मोदोमा मेजेमा रानलायलायबाय आंना बेयाव मोजांथारलाय थानोना दोनों ही ले लो क्या लो दोनों पैक कर दो मैं देखती हूँ वीडियो में कैसे
बे मोननैनि गेजेराव मबे मोनसेखौ मोजांसिन मोनदों गाइस आङो वाइट कालारखौ लाबाय आरो आं कनफिउज जाबाय थारमाने वाइट लानो ना ब्लेकखौ लानो दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय मबे मोनसेखौ लानायबा मोजांमोन खिन्थु आं वाइटखौ लाबाय आरो ना So दायो जों थांनोसै बाय बाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye मोजांखा नै ओमफ्राय बेनि खाथियावबो मेला सेला बिदि जाखादोंमोन आरोना नोंथांमोना नुगासिनो सोरखि बिदि गिदिंनाय मानाय ओमफ्राय जों गाखोलायला आरोना इयावहाय दाख्लै लोखि फुजायावनो गाखोखाबायना